खुलुमबाय गासैनिसिमबो आदिनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फोसावनो लादों। बाक्सा जिल्लानि बरमा आबसु अफिस जोबस्राङाव बड'सा डान्स एकाडेमियाव जिरसं थियेटार आरो बड'सा डान्स एकाडेमिजों जयै लोगोसे 10 साननि थाखाय 17 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम एक्टिं वर्कशप लानो थाखाय थि खालामनाय जादों। बै सानखालि जायफ्रा एक्टिं सोलोंनो गोसो गुदुं जानानै दं नोंथांमोना गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो बेयाव फोरोंगिरि महरै थागोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर डाइरेक्टर जयसा सिखारखातारि, लोगोसे नेशनेल स्कुल अफ ड्रामा दिल्लीनि फोरोंगिरि राजिबता गगৈ, चिल्ड्रेन थियेटार एक्सपार्ट कैलाश दास आरो नोंथांमोननि सुबिदानि थाखाय रांखौ 10 सानाव 1500 रांल' लानाय जादों आरो जायफ्रा बरमा बाक्सानि गोजाननि बिसोरनि थाखाय थानायनिबो सुबिदा बानायनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों।